खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय। आं बे हारसाखौ रागा जोंबाय। बे हारसाया आंनियाव खानाय सिननो जेनेबा थगायो, खानाय सिनो थगायो। मालाबा फैसा होआ, मालाबा होयो। जेनेबा मालाबा होआ, मालाबा होआ, मालाबा होआ। मालाबा होआ थगायना खारो आरो माब्लाबाबो 20 थाखा होयो, माब्लाबाबो 30 थाखा होयो। आं बे हारसाखौ आं एबारनिफ्राय खानाय सिनला। आं बे हारसाखौ रागा जोंबाय। मा मिसा मिसि गावगाय SSB मावो बुगा मिसा मिसा नों हारसा नों SSB मावा बुवा। बे मानसिया SSB मावालै दुगा मारासो बियो दुगा मिसा थोद नों गावनो बुंना लादों आरो गावनो SSB मावो नै SS बे हारसाया आंनाव खानाय सिनो फैसाखौनो होआ। बे हारसाया आंखौ दुखिया खालामनो नागिरदों। बे हारसाया आंखौ दुखिया खालामदों। बे हारसाया आंखौ दुखिया खालामदों। बिनिखाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा अन्नानै शेयार खालामना हो। बे भिडिअखौ शेयार खालाम। बे भिडिअखौ भाइरेल खालाम आरो शेयार खालाम। बे भिडिअखौ भाइरेल खालाम आरो शेयार खालाम। अन्नानै शेयार खालामना हो। बे हारसाया आंखौ दुखिया खालामदों। जेबो मानि थाखाय दुखिया खालामदों। बेनिखायसो आंहा लस जालांदों। बेनिखायनो आंहा खेमसि सानो लांबाबो माबायाव लाङो माहाबो टंला। बे हारसाया आंखौ दुखिया खालामदों। आं एबारनिफ्राय खानाय सिनला। ओरैबायदि फोथाराखै नै आरो थगायबावबाय। होद आं सिननो बाबाय बेखौ हारसाखौ। दे नोंथांमोना शेयार खालामना हो। एबारनिफ्राय आं सिनला। आं बे हारसाखौ आं सिनला। बे हारसाया थगायबाय थायो मा आरो लाब गैया बे हारसाया। आं एबारनिफ्राय हारसाखौ खानाय सिनला। दे भिडिअखौ नाय। यार बोला देरी हो